Hello guys, logofor. Này जोङो दायो सकायाव दोङो बेनिफ्राय दुखाननि आं खोना हरदों नालाय थिंखोन जाया नालाय नै सिंग्रा सावगासिनो बेनिफ्राय जोंनि युदा दिनै गय गायगोन बेनिफ्राय ओइ जल'फोरा बेयाव दोङो ओमफ्राय जोंबो गायहैगोन दायो नोंथांमोना नायबाय था खोमसि जाबाय नोंथांमोना नायबाय था चलो लेट्स गो दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामसै जल'फोरा आयै सान्दुं गोसायाव अन्थाव बाथाव सान्दुं गोसायाव हामो नांदोंलाय आयै ओइ जल'फोर सान्दुं गोसायाव गरम नंगौना नोङा नोङा रुमबा थांगासिनो गरम नङा बार' थांगासिनो मावगार नोंसोरो जावगोर जों दायो गायगोन नै बियो माबादों आरो खोमादों रुटिनानो नामायदों ओमफ्राय बियो नानोनो रोङा मालाबा गोद नायो मालाबा मोनलायलायानो ओमफ्राय बिनि संनाया मोनहोआनो बियो ओइ नै गोदोद्राय जाबाय दावबायानो जाहायाना ओइ नायसो रोंथारा मानसिया गावबायदि गोदो गोदो खालामना फैयो देलाय होनबावलाय आंखौ बिसोरो ना गायनायनि सिगां आर'ज खालामनो होबाय थादों हनै बिथ'आ जनासो थाफैबाय फै अयनायसैलाय आंखौ दिनै जोङो बेयाव नाहरुवा लाइमोननि युथफोरा जमा जादों बेयावहाय जोङो नाहरुवा लाइमोननि गय गायनो नायदों दिनै बेनिखायनो जोङो दायो गायग्रोनोसै आरो जों इसोरनियावबो गथायनो जे बे गायनाया मोजाङै फिथाइ मोनफुंनो हायो बेनिखायनो नांगौ बायदि बार अखाफोरखौ इसोरा होथोंसै दायो जों बेखौ गायनानै जागायजेनसै आर'ज खालामना जोङो गायबाय नै मावाखै होननायखाय रेन्डां फैथिबाय आय' ओइ दोहैयो ना मा भिडिअ लायाखैमोन रे दायोबा भिडिअ दिथारगोन र' बेदों खन्थासे जबाय हाब मावनायानो खन्थासे जायाखै जाबायथ' Kau dah panggil lah. Mau tunggu tenda lah, gua dah kemer lah. Lap. Mama hinap. Ini gua masa start by. Ini guys, kau masuk saya. Mama jadi dah, cari sudah semua. Ini bertangga. Oh, sebentar. Mau wakara. Ya, mau hinap.
ebar video lagan ro dia mau akhirnya deng na ebar video lagan ro गरम से क्या होगा रे इतना गर्मी है इंसान गरम में गय गायनांदों जोङो आयौ आं गायनाय गय बियो आयनालाय मोखां बेलेगथिंसो जाखाबाय बियो हान्थारला गरमा सेस साला जोब्बाय नै दायो गायखां जोब्बाय नै नेबाय थादों सुना मावखांनानै दायो बेखौ लोंसिगोन itu kan lem mana gelasnya tuh nih